हेलौ लोगोफोर, दिनैबो गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनो थाखाय स' लोगोफोर दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनाथ' बे भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेल नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों आं मानि सायाव भिडिअखौ लानानै फैदों। स' नोंथांमोनाथ' मिथिखायो बिथां बर'नि जाखांफुनाय गावदां दैमारि बिथांखौ। स' बिथांनिनो गोदान आबुं मोनसे बै अफिसियेल मिउजिक भिडिअ फैगासिनो दं। स' बे मिउजिक भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङानो जादों महरा नोंनि। स' बे मिउजिक भिडिअआवनो गाहायै फावखौ खालामदों बिथां गावदां दैमारिजों लोगोसे माहिर। स' नोंथांमोना सोर बिसोरनि मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय जोबोरैनो एक्साइटेड जायो बयबो कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो आरो सोर नोंथांमोना बिसोरखौ मोजां मोनो बयबो कमेन्ट्स खालामदो आरो सोर नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय बयबो एक्साइटेडब्ला कमेन्ट्स खालामदो आरो जेब्ला बे मिउजिक भिडिअखौ रिलिज खालामो अब्ला बेनि सायाव गोदानै मोनसे नोंथांमोना आपडेटनि गेजेरजों फोरमायनानै होबावगोन। स' बे मिउजिक भिडिअनि शुटआ दासिम सोलिगासिनो दङ। जेब्ला बे मिउजिक भिडिअखौ रिलिज खालामो अब्ला नोंथांमोना गावदां दैमारि ब्लगावनो नोंथांमोना बयबो नुनो मोनखागोन। स' नोंथांमोना बयबो नायनो थाखाय नेनानै थाथ'लायदो। स' लोगोफोर लोगोसेनो दासिमबो भिडिअ आपडेटआ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लादो जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो गोदान फैनो गोनां आरो बर' सावथुन आरो एलबामफोरनि भिडिअ आपडेटखौ मोनथिबाय थायो। स' थेंक्स फर वाचिं।